नोंथांमोना मिन्थिगौ ना जुलि जानायानो सुबुंनि जिउनि नैथि बिबान। बुहुमाव सुबुंफोरा बयबो गावबा गावनि धोरोम हारिनि बायदि हारिमुनि नेमखान्थिजों हाबाखौ खुंनाय जायो। गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदिनो नेमखान्थि बाहायनानै जुलि खालामबोयो। नाथाय दानि गोदान मुगायाव बांसिनैनो जुलि जानायनि नेमखान्थिफोरखौ लासै लासै सोलायबोनायखौ नुनो मोनगासिनो। जुलियानो सुबुंनि जिउनि नैथि बिबान, बेखौ बयबो मिथिगौ। सासे मानसि हिसाबै जिउआव जुलि जाथारनांगौबो नङा आरो जाथारनाङाबो नङा, बेखौ बयबो गाव गावनि गोसोजों मानिना लानो हायो। आथिखालाव सुबुंफोरा सोलायबोनो हमनायजों लोगोसे जुलि जानायाव माखासे नेम नितिफोरखौ सोलायबोनाय एबा थाखानाय नेमखान्थिनि अनगायैबो आरोबाव गोदान गोदान नेमखान्थिफोर बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो दिनैसिम गोबां सोलायमारबाय। गोदान मुगानि मुङाव आथिखालनि सुबुंफोरा गोदान गोदान नेमखान्थि बाहायनो हमदों। बेबादिनो दासान्दि ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों जे जुलि जाखांनानैबाबो मोनसे जुलिनि गोरोबथा खालामनाय। नोंथांमोना गोनो गोथो जादों जानांगौ जे माबायदि जुलिनि गोरोबथा। बे जुलिनि गोरोबथायाव जुलि जाखांनानै बिसि फिसाय माबायदि सोलिगोन एबा जुलिनि उनाव मा मा हाबा मावनांगौ, जेरै जानाय लोंनायखौ बबे समाव सोर संगोन, दान मोनसेयाव बेसेबां खेब शपिं खालामनो थांगोन, बेफोरबायदि गोबां थारैनो सोमोनांथाव बे बुहुमाव फारफ्रोमथिंबो सोलायजोब्बाय। नोंथांमोना मिन्थिगौ ना जुलि जानायानो सुबुंनि जिउनि नैथि बिबान। बुहुमाव सुबुंफोरा बयबो गावबा गावनि धोरोम हारिनि बायदि हारिमुनि नेमखान्थिजों हाबाखौ खुंनाय जायो। गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदिनो नेमखान्थि बाहायनानै जुलि खालामबोयो। नाथाय दानि गोदान मुगायाव बांसिनैनो जुलि जानायनि नेमखान्थिफोरखौ लासै लासै सोलायबोनायखौ नुनो मोनगासिनो। जुलियानो सुबुंनि जिउनि नैथि बिबान, बेखौ बयबो मिथिगौ। सासे मानसि हिसाबै जिउआव जुलि जाथारनांगौबो नङा आरो जाथारनाङाबो नङा, बेखौ बयबो गाव गावनि गोसोजों मानिना लानो हायो। आथिखालाव सुबुंफोरा सोलायबोनो हमनायजों लोगोसे जुलि जानायाव माखासे नेम नितिफोरखौ सोलायबोनाय एबा थाखानाय नेमखान्थिनि अनगायैबो आरोबाव गोदान गोदान नेमखान्थिफोर बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो दिनैसिम गोबां सोलायमारबाय। गोदान मुगानि मुङाव आथिखालनि सुबुंफोरा गोदान गोदान नेमखान्थि बाहायनो हमदों। बेबादिनो दासान्दि ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों जे जुलि जाखांनानैबाबो मोनसे जुलिनि गोरोबथा खालामनाय। नोंथांमोना गोनो गोथो जादों जानांगौ जे माबायदि जुलिनि गोरोबथा। बे जुलिनि गोरोबथायाव जुलि जाखांनानै बिसि फिसाय माबायदि सोलिगोन एबा जुलिनि उनाव मा मा हाबा मावनांगौ, जेरै जानाय लोंनायखौ बबे समाव सोर संगोन, दान मोनसेयाव बेसेबां खेब शपिं खालामनो थांगोन, बेफोरबायदि गोबां थारैनो सोमोनांथाव बे बुहुमाव फारफ्रोमथिंबो सोलायजोब्बाय। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।